गोजोन्थों रायजोफोर। दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे निउस लानानै फैलायबाय आरोखि ना। दा मोनसे जायगायावहाय आरोखि ना, बिपिएफनि माखासे दुथां आखुनि मानसिफोर दङ, बिसोरो इउपिपिएलनिखौ गारि बुख्रुबलायबाय आरोखि ना। सानफ्रामबो इलेकसन फैयोबा आरोखि ना, बिपिएफनिफ्राय फार्स्ट टाइम गारि बुख्रुबनाय जायो आरोखि। बे जाथाया बबे जायगायाव जादों, नोंथांमोना आं बे भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा मिथिगोन आरोखि ना बबे जायगायाव जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरोखि ना। नि बे मैया जोंनि बे भैरबकुन्द'आव इलेक्सन पारपसाव जे जाथाय जादों आरो बे जाथायनि सोमोन्दै आं एसे बुंनो नागिरदों। मानोना मैया जि रिहननि सामसागिरि गुन्दागिरिफ्रा जोंनि इउपिपिएल दोलो हान्जानि गारि गंसे बुख्रुबदों। बे गारि गंसेया जोंनिया मिटिं जोबनानै मैया जो भैरबकुन्द'आव जोंनि मानसिफोरखौ ड्रप खालामनो थांनायाव होसो होसो गारि बुख्रुबदों आरो बे जाथाया थाना खाथियावनो जादों। आरो बे थाना खाथियाव जानायनि जाहोनानो जाहैबाय बिसोरा थानाफोरजों बा भैरबकुन्द'नि आउटपस्टनि आइसिजों माबा मोनसे लोब्बा दङ नामा, ना आइसिया बिसोरनिफ्राय माबाफोर जानानै दङ नामा? दा बिनिखाय जों सोंखारिदों जे भैरबकुन्द आउटपस्टनि आइसिखौ बे गुन्दागिरिफोरखौ बे सानसे समाव बा गाबोन समसिम जोंनो हमनानै देखायनांगौ। आरो मानोना नङाब्ला जोङो खोलोमजों आरो लेखाजों बिथांखौ दावहा होगोन। आरो बेनो मिथिहोनाय जायोदि बे रिहन दैमारि जेसेबां गुन्दागिरिफोर दङ, बिसोरो बेबायदि गुन्दागिरिनिफ्राय गोजानाव जानगारना था। मानोना नोंथांमोनखौ दिनै रायजो राजाफ्रा सुखुवाखै आरो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ खावलायदों जे बेबायदि दावराव दावसिखौ खालामनो थाखाय खालामनायनिफ्राय गोजानाव था होननानै बुंदों जोंनि सिगाङाव। जाथाया जाहैबाय 11था 11:30 बेबायदि जाबायमोन जाथाया। बेयाव बिसोरनि मेन मानसिया जाबाय, कालप्रेटआ जाबाय भैरबकुन्दनिनो सासे माबा बिप्लब मुसाहारि ना मा लिरदों ओमफ्राय बिप्लब दैमारि बिथाङानो दङ बे जाथायाव। आरो बिथांजों गोबां लोगोसे दङ। बिथांमोनखौ जों एजार होनाय जाबाय दिनै। आरो बिथांमोनखौ जोंनि बे उदालगुरि पुलिस स्टेसना बे सानसेनि गेजेराव बा साननैनि गेजेराव बिथांमोनखौ हमनायनि राहाखौ लागोन। दा बिप्लबा बेयाव लोब्बा दं होननानै नोंथांमोना? बिप्लबा बेयाव 100आव 100 लोब्बा दङ, बे गेरेन्टि आरो बेखौ जों इन्सुरेन्स होनो हायो। बे फैबाय थानाय इलेकसनाव बिथांमोना बेफोरबायदि दावराव दावसिखौ लाबोनाङा आरो जोंनि हान्जानिफ्रायबो जों दावराव दावसिखौ लाबोआ, जों लुबैखायाखैबो। आरो बिथांमोना जुदि दावराव दावसिनि थाखायल' रिहन दैमारिनि फिसालाया बे गुन्दागिरिफोरखौ फिसिबाय थादोंब्ला बिथाङाबो गोजानाव थादो। दिनैनिफ्रायनो जोंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। नोंथांमोनखौ माजों गाग्लोबनाय जादों? आरो बिथांमोना जोंखौ गाग्लोबनायानो जाहैबाय खमसे खम 15 इन्सि बा 20 इन्सि 25 इन्सि बेबायदि अन्थाइजों जोंनि गारिखौ बुख्रुबदों। खुबैदों? खुबैदों। दा बेबायदि जोखोमफोर जादों नामा नोंथांमोन? दा जोंनियावथ' जोखोमा, जोंनिया गारिया बाइक टटेलि ग्लासआ सारिगिदिं बायफ्लेजोब्बाय आरो जोंनि बडि, गारिनि बडिफ्राबो गेरेबदों आरो जोंनि माखासे हान्जानि मानसिफ्राबो जखम जानानै दङ। दा थानानिफ्राय मा फोरमायदों नोंथां? थानानिफ्राय दायो बेखौनो जों मिथिदों जे उदालगुरि स्टेसननि जे उदालगुरि पुलिस स्टेसननि जि असि बिथाङा बुंदों बेखौ दिनै आरो गाबोननि गेजेराव जोङो एक्सन लानाय जागोन होनना बुंदों। दा बेसेबां। सैथो बेखौ जों असिनि सायाव सोनारगोन। आरो बे एजाहारखौ होनाय जादों जोङो बिलियम दैमारिनि मुङाव जों एजाहारखौ होनाय जाबाय। ओइ दैमारिनि हेंथायै। बिप्लब दैमारिनि हेंथायै।